बालन्दायै थानो हायोबा मान्थलि 5 लाख रां। खुलुमबाय रायजोफोर, बडलेण्ड कार्टुन दिनै गोबावनि उनाव सफैलायबाय। तो चलिए शुरू करते हैं। गिबि खौराङावनो दङ जापाननि थिखोनाय बादायलायनायाव बडलेण्डनिफ्रायबो थेंगोना नार्जारिखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। थारैनो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथांनि गामिनि मुंखौ दासिमहालागै दोननाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। नैथि खौराङावनो दङ हमजा आरो भाइरेल होननाय मोनसे पार्टआव जिएफआ बिएफखौ किस खालामनो थिननायाव खालामैनि ब्रेकआप खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जोबथारनायाव हौवानिफ्राय मिथिनाय बादिब्ला सोरबा हौवाजों खुदुमजानायनि खहाय एबा बोरैबा गेसाव मोनामदों, जायनि थाखाय किस खालामाखै होनना मिथिनो मोननाय जादों। हिजिरा निउज चेनेलनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सासे लोगोआ दासिमहालागै गार्लफ्रेन्ड मोनैनि दुखुआव गावनि लोगोखौ सार्जारि खालामनो थिनदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। कौन है ये लोग? कहां से आते हैं? चाइनायाव गिबियै सैमा आरो मानसिजों हाबा जानायखौ सरकारा गनायथि होबाय। बे खेबाव सिंगेलफोराबो सैमाजों संसार जानो मोनसिगोन होनना चाइनानि हुआंफो प्रेसिडेन्ट बसुमतारिया फोरमायदों। सैमानि खियाव अमानि मोदै बे फिल्मखौ बिथां डाइरेक्टर देरहासार बसुमतारिया फोसावनाय बादिब्ला फैगौ 2023 मायथाइयाव इउटुबाव हगारसिगोन होनना बिबार निउज चेनेलनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खारबाय थानाय समावनो बाइकआ ब्रेक फेल जानानै ड्राइभारा हाग्राबारियाव सोरनिबा खियाव गोग्लैहैदों आरो दा बिथाङा गोबां बेरामजों नारसिनजानानै दं। माखासे साइन्सनि बिजिरगिरि बिथांमोना खिखौ बिजिरना नायनायाव मिथिनो मोननाय दि बोसोरसे जानो सानथामल' खियाखै होननानै मिथिनो मोनो, जायनि थाखाय खियाव गोबां बिजानु बेक्टेरियाफोरा ज'जानानै दंमोन। दा बेखौ साइन्सनि माखासे बिजिरगिरिफोरा फोरमायदों। गोजोनथाव खौरां, आमेरिकायाव बालन्दायै थानो हायोब्ला मान्थलि 5 लाख रां होनो सरकारा गनायथि होबाय। जोबोद गोजोनथाव खौरां। भारत हादरावबो बेफोरबायदिया जानांसिगौ, मानोना गुबुन जायगाफ्राव जाबाय। दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामदो, जाहाथे बेबादिनो खोनाफेरै खौरांखौ खोनानो मोनगोन।